puron kau ini. बेसेबां दुखुनांथाव बेसेबां बर' लाइमोन बेसेबां बर' फिसाफ्रा थैबावगोन आरोबाव। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बानायबाय। लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे इम्पर्टेन्ट टपिकखौ लानानै नोंथांमोनजों माखासे बाथ्रा सावरायनो बा शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर दाथ' निउ इयारा फैबाय, गोदान बोसोरा फैबाय। थ' बयहाबो गोसोआव रंजानायनि थाखाय बेरायनायनि थाखाय मुखुब नङा होमबा लोगोफोर। थ' बेजों लोगोसे गोबांथार दावराव दावसि बे रंजानायनि समाव दावराव दावसि जानायखौ जों नुनो मोनदों। थ' मैया साननैसो चिरां जिल्ला गुरुभाषा लावथि पिकनिक स्पटआव सासे सावथाल सेंग्रा साइन' किस्क' होननाय सेंग्राखौ सोरबा दुथाङा देगा थुनानै गालांदों। बेखौ लानानै बिराद दावराव दावसि पुलिस थानायाव थांनानै सावथाल हारिनि सुबुंफोरा रायजो राजाफ्रा ज' पुलिस थानायाव धरना हैदों। दा बेफोरबायदि जादों। आरो जिहेतु नाम्बार 1 सिन मुंदांखासिन चिरां जिल्लानि हाग्रामा ब्रिजआव थानाय जितु दैजिं फेस्टिभेल जाबाय थायोमोन, बे दैजिं फेस्टिभेलखौ देग्लायनि बोसोराव आइ रिभार फेस्टिभेल होननानै गोदान मुं होनानै फेस्टिभेल खुंनाय जादों। थ' बेवहाय गोबां जाथाय जादों। दिनैसिम 3 एक्सिडेन्ट जानाय खोनाबाय। आरो जाय फार्स्ट एक्सिडेन्ट जानायमोन, एक्सिडेन्ट जानानै सासे बर' लाइमोन जिउ गोमादोंमोन बाइकजों। आरो दा बेफोरबायदि माने दुखुनांथाव आपडेटआ माने ओंखारगासिनो आरो दिनै दिना। आरो थांनाय मैयानि दिनावबो आइ रिभार फेस्टिभेल बेरायनो फैनानै थांफिननाय समाव लामायाव माने ओरैबायदि गोब्राब जाब्रबथाय जादों, गारि सारि बायख्रेबजोबलायनाय, ओरैबायदि माने अबस्था गाज्रि जादों। ओरैबायदि दुखुनांथाव जाथायफ्रा जादों आरो। थ' लोगोफोर नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नाय। सासे आब'आ फेसबुक सालायो बिथाङा। थ' जाय साननैसो सिगां आइ रिभार फेस्टिभेलाव बेरायनो थांनानै न' फारसे फैफिननाय समाव बाइकजों एक्सिडेन्ट जानानै रुंसारि जानाय लाइमोननि न'खरनि सुबुङा मा फोरमायखो नोंथांमोना एसे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोन। Wrong side na? Neighbor. नङा बे सौदों नै बियो Biar. नैबे Mana wrong side ka जेनेबा? रं साइड का बियो रं साइड धालिगाव हाई ब्रिजआव नै एक्सिडेन्ट। दैजिं फेस्टिभेलाव सिगाङाव बहुद गोबाव जाबायमोन खुङिया, दिनै आइ रिभार लाबोदों लोगोफोर। बेनि थाखाय आङो बहुद दुखु मोनदों। दिनै बे फेस्टिभेलाव फैनायाव जोंनिनो न'निनो मानसि दिनै सासे जिउ गोमाबाय आरो सासेया हस्पिटालाव गोब्राब जोखोम जानानै दङ। बेसेबां दुखुनांथाव बेसेबां बर' लाइमोन बेसेबां बर' फिसाफ्रा थैबावगोन आरोबाव। हेलौ लोगोफोर, आं मैया मोनसे भिडिअ होनानै माबादोंमोन ना, मा होनो भइस होदोंमोन ना, इदिनो मानसि जिउ गोमानायनि सोमोन्दै एसे बुंदोंमोन ना, रिभार ओइ हाग्रामा दालाङाव आरो जोंनिनो न'निनो मानसि। ओमफ्राय बेयाव मा कमेन्टेड हरखो लोगोफ्रा, नाइस गुड नाइट। नोंसोरो भिडिअखौ नायनो, आं सिगाङावबो बिनि माबा मोनसे भिडिअ लाबोखांखाबाय नङा होमबा। माखासे बहुद मोजां लोगोफोर आंनि भिडिअखौ खोनासंगिरिफ्रा मिथिखागौ। जेनेबा भिडिअखौ ससेबाबो लिरनाय गोजौनि लिरनायावनो मिथिखायो जेनेबा मा दुखु जादों, एसेबाबो खोनासंनांगौ। माबा मोनसे लिरदोंबा एसेबाबो फरायनांगौ, नङाबा नोंनो लाजिनांगोन होननानै आं बुंदोंमोन ना, नङा होमबा लोगोफोर। नाथाय माखासे मानसिफ्रा खोनासङा, माखासे मानसिफ्रा नाया, भिडिअखौथ' नायखाया बेखौथ' आं मिथिखागौ। थेवबाबो सोरनिबा दुखु जानायावदि नाइस हरनांगौ, सोरनिबा दुखु जानायावदि गुड नाइट हरनांगौ, बे मालाबाबो जानो हाया आरो गाव गावनो
बहुद साननो गोनां बाथ्रा नङा होमबा लोगोफोर बहुद लोगोफ्रानो सोंहरदों माब्रै जानाय होननानै दिनै बिसोरो फेस्टिभेल नायनो फैदों आइ रिभार हाग्रामायाव जायोदि आवगोलाव दैजिं फेस्टिभेलमोन बेयाव फैनानै बिसोरो थांदोंमोन जाखांनानै थांदोंमोन बिसोरो सोंहरनायखाय आं खोन्थानोसै माखासे बहुत मोजां मोजां लोगोफ्रा सोंहरदों दामफारजों जादों बिसोरो दामफारजों सौग्रावलायदों दिनै सासे जोंनिनो न'निनो बिदानि फिसामोन बिसोरो सासेयाथ' जिउआ गैखाला सासेया दा आथिं आरो खर'आव एसे दुखु मोननानै दं आथिङा बायदों दा हस्पिटालावनो दं आरो सासेया बहुत दुखुनांथाव नङा होमबा लोगोफोर दिनै जेरावखि जाया फेस्टिभेल खुङो जेरावखि जाया जायगायाव थाङो जोंनि लैहोर लैहोर मानसिफ्रा खाना जानो थाङो नङा होमबा बेयाव बहुत मानसिया जिउ गोमादों बहुत मानसिया दिनै अबथिरा बिमा बिफाखौ दुखु होलांदों दिनै गाव गावनि जिउखौ बेसेन गैयै खालामदों दिनै बेबायदि आमा आथा थै गोमाबायनांदों दिनै फिसानि बिमानि गोथै सहखौ नायनो सिगां दिनै फिसानि गोथै सहखौ नायग्रोनांदों नङा होमबा बिदि दुखु जानायाव सोरनिबा दुखुनि पस्टआव मालाबाबो बेबायदि नाइस गुड नाइट बेबायदि मालाबाबो दाहो लोगोफोर आं बयखौबो खुलुमो बयनिबो आंनियावल' नङा गुबुननियावबो मालाबाबो बेबायदि कमेन्ट दालिर थारैनो नोंथांमोना नुबाय मा फोरमायखो सासे बर' आइजोआ थ' गोबां दुखु फोरमायदों आरो गोबां साननोबो गोनां जिहेतु दा नुबाय थादों सानफ्रामबो गले गले दिने बेफोरबायदि एक्सिडेन्ट जानाय आरो नोंथांमोना नुदों जितु चिरांनि गुरु भाषा ओनसोल लावथि पिकनिक स्पटआव जितु सासे सावथालि साइनद किस्कु होननाय सावथाल सुबुंखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा देगार सुनानै गालांनाय बेखौ लानानै सावथाल माने रायजो राजाफ्रा पुलिस थानायाव थांनानै गेदेर रेलि खालामहैदों आन्दलन खालामहैदों जास्टिस मोननांगौनि थाखाय दा बेफोरबायदि अबस्थाखौ नुदों आरो बेजों लोगोसे आइ रिभार फेस्टिभेलाव जि गले गले आरो मैयाबो जानाय नुदों दाख्लैबो नेक्स्ट बार दिनैसिम माने खनथाम जानायखौ नुनो मोनबाय थ' मोनसेयाथ' ओरैबायदि गाज्रि जाखादों कार सौग्रावनाया माने बायख्रेबजोबखादों आरो मानसियाथ' मा जागोन अबस्थाया दा बेफोरबायदि आरो मोनसेया जाहैदों टमटमजों आरो गारिजों माने ओरैबायदि गाज्रि एक्सिडेन्ट मा जागोन दा बेफोरबायदिजों आरो जिहेतु रुंसारि जालांबाय जिउ गोमालांबाय अबथिरा लाइमोन बाइकजों आरो मोनथिनायाव माने बलेर' पिकआप गारिजों माने सौग्रावलायदों होननानै मिथिदों थ' जायगायावनो जिउ गोमाबाय आरो सासेया माने गोब्राब जखमजों हस्पिटालाव दंबाय थायो दा बेफोरबायदि अबस्था अब्ला नोंथांमोना नुदों दा बेखौ लानानै जाय आइजोआ बुंदों जितु थांनाय 5 बोसोराव गोबाव सम माने 5 बोसोराव जितु UPPL गभर्नमेन्ट दंमोन मानोना प्रमद बर' सारनि सरकार दंमोन बे समाव फेस्टिभेल होनायखौ माने बन्द' खालामनानै दोनदोंमोन फेस्टिभेल मेला दा बेफोरबायदि बन्द' खालामनायनि थाखाय बेफोरबायदि जाथाया एसे खम जादोंमोन जानायालाय थेवब्लाबो नाथाय बेफोरबायदि फेस्टिभेलाव थांनानै मेलायाव थांनानै फैफिननाय समाव एक्सिडेन्ट जादों दा बेफोरबायदि माने खम खोनानो मोन्दोंमोन आरो दा जेब्ला BPF गभर्नमेन्टआ फैफिनबाय बे समाव माने मेनिफेस्ट'आवनो बेखौ लिरबोखादों जाहैदों माने इलेक्सन पलिटिक्सनि इलेक्सननि जितु मेनिफेस्ट' दा बेवहायनो दैजिं फेस्टिभेलखौ होफिननांगौ होननानै बिथांमोना मेनिफेस्ट'आवनो बेखौ लिरखाना लादों होननानै बेखौ माने BPFनि दैदेनगिरिफ्रानो बेखौ फोरमायदोंमोन आरो स' बेखौ थांनाय सिगाङाव 5 बोसोरनि सिगाङाव दैजिं फेस्टिभेलजों खुंनाय जायोमोन नाथाय देग्लायनि बोसोराव बेखौ आइ रिभार फेस्टिभेल होननानै गोदान नाम होनानै बेखौ खुंनाय जादों आरो जोबोद माने दुखुनांथाव दा बेफोरबायदि माने गोबां जागोन आरो थ' अब्ला नोंथांमोना सानदों बेफोरबायदि जुदि फेस्टिभेल खुंनायाव बेसेबां लाब जायो दिनै लाइमोनफोरा थांबाय न'खरनि बिमा बिफानि बादा होनायखौ मानियासै बेरायनानै फैबाय गोसोबायदि रंजाहैबाय जायाव माने फेस्टिभेल माने रंजानायनि थावनि बेवहाय गोसोबायदि बिन्दास लोंनाय जानाय गोसोबायदि इन्जय खालामसिगोन दा बेवहाय गासैबो लाइमोनफोरा मोजां गोसो लानानै थाङा माने बेयाव नलेज लानो थाखाय थाङा थ' साफा सानैया मोजांनि थाखाय थाङो दा इन्जय खालामनो बा गावनि माखासे दुखु दाहाफोरखौ बावगारनो होननानै दा बेवहायबो नलेजखौ मोनो जेरै गोजाननिफ्राय डेन्सारफोर सिंगारफोर बा आर्टिस्टफोर गोबां माने रोंगौथि गोनां टेलेन्टेड मानसिफोरखौ लिंहरनानै बेयाव माने श' खालामनाय जायो श' दिन्थिफुंनाय जायो दा बेफोराव जुदि नायनानै मोजां मोनसे गावहाबो कनफिडेन्स लायोबा नलेज लायोबा बेफोर मोजां नाथाय बेफोरबायदिया बहुद खम माने गासैबो
रंजानोल' थाङो, एन्जय खालामनोल' थाङो, लोंनो जानो खेला गेलेना बेफोरबायदिल' थाङो। दा गोबां दुखुनांथाव आरो दा बेफोरखौ लानानै गोबां दुखु फोरमायदों। थ' माने जिथु थासारि दानि थासारिया माने गोबां गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन जालांबाय थादों आरो जि दावराव दावसि बेखौ नुयोब्ला माने इयुन समाव लाइमोनफोरा मा जाहैगोन, गोबांथार खहा जाबावगोन नामा। दा दिनै बिमा बिफाया बादा होदों, मानियासै थांबाय, फैफिननाय समाव गारि एक्सिडेन्ट जाबाय, रुंसारि जाबाय। बिमा बिफाया बेसेबां दुखु थालांखो, मा आफसुसमोन, मा थालांखो। दा सासे गथ'फ्रानो बेफोरबायदि जालांबाय। दा बेफोरबायदि माने गोबां बिमा बिफाफोरनि सायावसो साननाया थाबाय आरो न'खरनि बिगोमाफोरनियावसो बेफोर दुखुफ्रा थाबाय आरो। दा नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो, मा बुंनो लुबैयो, नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमायदो। दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर। टाटा बाय बाय।